ओइ नारजि बुदां होलखो दिनदां मा राव जाखो बेलाय बर' रावब्रा नारजि बुदां बर' राव बिमानि राव आच्छा नारजि बुदां बेफोरखौ दोनथ'लाय मा जालायखोब्रा खामानि मावनायफोराव नों दि मोननै मोनथाम खामानि मावो ना नारजि बुदां इन्जिनियारबो कन्ट्राक्टबो मावो मालायनि हिनजावफोरा नुनानै नोंखौ मेगनसो सासिगोनलै जायनाव मेगन थाइनै दं बिसोरलाय मेगन साखायो माथो धोद नारजि बुदां नों आं बुंनो नागिरनायखौ बुजिथाराखैलै माथो बुंनो नागिरदोंब्रा मोजाङै क्लियारै बुंलाय नंगौ बेटा नंगौ बे नारजि बुदांनि आखला सासे मानसियानो मोननै खामानि मावोब्रा सासे मानसियानो इन्जिनियार सासे मानसियानो कन्ट्राक्टार बेखौ नुनानै मालाय हौवाफोरनि हिनजावफोरासो बुंसिगोनलै अ नै नारजि बुदाङा मालाय बेसेबां मोननै खामानि मावो नोंलाय माथो मोनसेखौनो मावा होननानै बुंसिगोन मालायफोरनि हिनजावा मा सानो मा साना बेफोरखौ साननानै खर' गरम खालामनानै दालालै अमा राजा नायफै न'नि डेम'आ जादोंना जायाखै आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङलै नारजि बुदां बेनिखायनो बे प्रजेक्टखौ नोंनो होदों दे नों जेरै लुयो लुबानो जाबाय जायखिजाया न'आ एसे आलदा जानांगौ आरो ना आसामाव गैयै बायदि भारत हादराव गैयै बायदि एकदम बाहेर हादरफोरनि बायदि न'खौ लुना होबानो जाबाय अब्लाबो न'नि डेम'खौ नायदोब्रा होद नायलु नायला खालामबाय थालालै नारजि बुदां नों मा खालामो खालामदो दे आं ओंखाम जानानै ब्लडनोसै आबा न'नि डिजाइनफोरखौनो नायासै माथो उनाव बदनाम खालामबालाय उनाव बदनाम खालामबा जानाय नङाना आरो आंबो ओरैनो इन्जिनियार जायाखैथ' दे होमबालाय आबा मावनोसै बा मालायसो बिफा फिसाला बेसेबां मोजां खोथा सावरायलायो खोथा फोरमायलायो आंनासो बिमा बिफाया आंनो जेबो खोथाखौनो खोन्थाया ना बानलु बेदां बुंनायानो सैथो मानोबा आंखौ दाखोर बारिनिफ्राय सिख'ना लाबोनाय खोमा आफाया बेनिखायनो आंनो जेबो खोथाखौनो खोन्थाया ओइ मा सानदोंलाय मालाय नोंस्रासो बिफा फिसाला जि खोथा फोरमायलायो खोथा सावरायलायो आंनासो बिमा बिफाया आंनो जेबो खोथाखौनो खोन्थायाब्रा न' गोदान लुनो नागिरनायखौबो आंनो जेबो खोन्थालायबावाखैब्रा आं नोंखौ बुंखादोंमोन ना नोंखौ दाखोर बारिनिफ्राय सिख'ना लाबोनाय खोमा बेनिखायनो नोंनि आइ आफाया नोंनो जेबो खोथा फोरमाया नंमारगौ खोमालै साननो गोनां बाथ्रा दे बिदिबालाय नों सानबाय थादो बानलु बेदां बिथिं फैलाय र' आफा नुबाय एमा राजा आंनि आफाया बेसेबां मोजां अनो आंखौ जेरावबो लाफायो जेरावबो आंखौ पार्टिसिपेट खालामनो होयो नोंनि आफायासो न' गोदान लुनायखौनो खोन्थालायबावाखै दा बुंबाय थानांलालै बिखायाव सायो बिखायाव अब्लालाय दे नोंनि बिखाया थाब सागाथोंसै आंनि बिखाया कि सागाबावगोन जानो जेब्लासिम आंनि अरिजिनेल बिमा बिफानि थंखौ मिन्थिया एमा राजा बिस्कुटा लाबोदो एमाव आबौ दखानाव थांनायानो इसेबां गोबाव दुखु जादों आं दुखु हा नोंहालाय मानि दुखु जालायखो आबौ ओइ आबै आंनि अरिजिनेल बिमा बिफाया सोरलै आयै आबौ सोना मा सोंनाय जादोंहाय आं थिगखौनो सोंदोंलै आबै आंनि अरिजिनेल बिमा बिफाया सोर आंनि अरिजिनेल आबैया सोर आंनि अरिजिनेल आबौआ सोर हाबाब आबौ मा सोंनाय जाखो नोंनि अरिजिनेल आबैया आंनो आरो नङा माथो आंखौ थगायदोंसो नोंसोर आंनि अरिजिनेल आबै नङा आंनि अरिजिनेल बिमा बिफा नङा आंखौ दाखोरनिफ्रायसो खना लाबोदों ना नोंसोर सोर खर' गाज्रिया खोन्थाखो नोंनो आंनो खर' गाज्रिया खोन्थायाखै खर' मोजां मानसियासो खोन्थादों नोंसोर आंनि अरिजिनेल बिमा बिफा नङाना अरिजिनेल बिबै नङाना बेनिखायनो नोंसोर आंनो खोथाफोरखौ खोन्थाया खोथाफोरखौ लाखुमायो बेनिखायनो दिनै मिथिनो लुबैदों आंनि अरिजिनेल बिमा बिफाया सोर दिनै आंनो बिनि फिननायखौ नांगौ आं नोंसोरनि अरिजिनेल फिसाला नङाना फिसौला नङा बेनिखायनो नोंसोर आंखौ लावखार बायदि बाहायो आलासि सासे फैबानो दखानाव थां होननानै थिनहरो आंखौ बिस्कुट लायनो सापात सिनि लायनो गय फाथै लायनो बानलु संख्रि लायनो बेनिखायनो दिनै आंनो फिननाय नांगौ आंनि अरिजिनेल बिमा बिफाया सोर नै दिनैबो थिनहरबावदोंसो आंखौ बिस्कुट लायनो आइला जामाइला मा जाखोलै एमाव बेटा मा एसे दावराव नै माबा अरिजिनेल बिमा बिफा नांगौ जादोंनो बेनो माले एमाव बेटा नोंहा अरिजिनेल बिमा बिफा डुप्लिकेट बिमा बिफाबो दंलायथारो नामा नांगौथ' आरो आंनो आंनि अरिजिनेल बिमा बिफानि थंखौ नांगौ बिसिनि न'आव थांनानै थाहैनोसै आं नुबाय बिनि आखलखौ मा होननाय जादों आंनो आंनि अरिजिनेल बिमा बिफानि न'खौ नांगौ बिसिनि थंखौ नांगौ बिसिनि न'आव थांनानै थाहैनोसै आं बे न'आव आङो हां खनसेबो लानानै थांनानै थानो हाला माथोलाय हांखौनो लागासिनो नोंलाय एक सेकेन्ड बारा जाबावबायसो नै आबा आंखौ लाजि फोनांदों नामा आच्छा लाजि फोनांखागोन आं नोंनि अरिजिनेल फिसाला नङा नालाय धद मा होनबाय थानाय जादों बेलाय सोबबा गाज्रि सोबानानै खालायाव दागो दोनगोन आं आंखौ बोरै सोबागोन दे नोंलाय माथो नोंनि आखाइखौ हेबनानैसो लाबाय थायो नुबाय बिनि आखलखौ मा बुंग्रा जाखो एमाव आबौ नोंनोलाय सोर खोन्थाखो नोंखौ दाखोर बारिनिफ्राय खननानै लाबोदों होननानै जों बेसेबां अनो आबौ नोंखौलाय मानो दाखोर बारिनिफ्राय खननांगौ जाखो अब्लालाय माथो नोंसोर आंखौ अना आंनो मोनसेबो खोथा फोरमाया आबायाथ' आंनो फोरमायनो हायोमोन ना आबायाबो आंनिफ्राय खोथा लाखुमालायो आरो आंलाय माला खोथा लाखुमा लायखोब्रा एमाव बेटा नोंसोर आंनि अरिजिनेल बिमा बिफा नंखायाब्रा बेनिखायनो आंनिफ्राय खोथा लाखुमायो नोंसोर आंखौ फिसाला बायदि सानाना नोंसोर हाय रे मा खाफाल लानानै उजिखो आंनिफ्राय खोथा लाखुमालायो आरोना नोंसोरो मालाय फिफा फिसालाफोरासो मालायनिफ्रासो मालाय खोथा शेयार खालामलायो रंजा बाजा खोथा रायलायो आंना दोनखुमालायो आरो मा एसे दुखुथिया जि दुखुथिया
बांद्राय नाटक खिथिबाय थानाया मोनथांसिगोनसो आंजों नाटक जागोन दाथ' सानदों आंखौ नाटक खिन्थानायबा आं थियाटारफोराव दारजिगौमोन माथो साइल आर्टिस्ट जाहैगौमोन ना आङो बे न'आव आं गाबबाय थायामोन ना नाटक खिन्थिबाय थायामोन ना आंनि अरिजिनेल बिमा बिफाया बिदि गाबो नामाब्रा मानसिफ्रासो खोनालायलांसिगोन साला जोंनो नोंखौ खांदों फेदेरदों जोंखौ टपिकखौ बिमा बिफा बानायनो फैबावदों ना नों हाया उदैयाव रोनो 9 मास लागाराखैथ' आं बेखौ ओरैनो हा दा देरनानै जोंखौ नख्लि बिमा बिफासो खालामनो फैबावदों ना बे नख्लि बिमा बिफा अरिजिनेल बिमा बिफा अबेनिफ्राय सोलोंनानै फैदों नों बेफोरखौ बाना खालामाखैथ' नों एमाव बेटा लेखा फरायनो बानानै इसेबां गाज्रि सानो आरोना नोंसोर आंखौ आंसो नोंसोरखौ दुखु मोननांगौ नोंसोरसो आंखौ रायबावदों वाह दुखु बेसे गाबाय थाबावनोबा गारमायाबो साजोबलाय लांबाय गाबायाबो लाजि गामिर आच्छा खोन्थालाय मा खोथा लाखोमाखो जों नोंनिफ्राय खोथा लाखोमाखैबालाय बिल्डिं न' लुनो नागिरनायखौलाय आं मानो खोन्थायाखै मालाय बानलु बेदांमोनासो बिफा फिसाला सानैजों बेसेबां खोथा जाबायलायो नोंसोर आंनिफ्राय खोथा लाखोमालायो आरोना न' बिल्डिं लुनायखौबो आंनो खोन्थालायबावखै आरोना आच्छा खोथाया बिदिसो होमबा बे न' बिल्डिं लुनो नागिरनायखौबो नोंनो खोन्थालायनांगौ जाहैबाय होमबा आं मानो खोन्था सिगांनिफ्रायनो आं रुम बिनानै गाबख्रावगासिनो दं खोन्थानो हायोमोन ना एमाव बेटा नोंसोरनि थाखाय आं न' लुनो नागिरदों होननानै सब खोथाखौनो खोन्थानांगौ नामा नोंनो नोंसोर जोंनि बिफा ना जोंसो नोंनि बिमा बिफा आंलाय मा मिथिगौ जाबाय आबौ एमाव जाबाय दे गाबनांला जाबाय दे बेफोरखौनो गाबबाय थायो नामा साला बे न'आव थाबाय थाबा खर' गरम जासिगोनलै होद ओंखारलांसैलां दाखोरनिफ्राय खनना लाबोनाय होननानै सोर फोरोंनाय नोंनो मालाया जियानो होना मानो बिमा बिफाखौ गाज्रि बुंनानै खिन्थाया मानो थेवबो मालायनि खोथाखौ दाला मिथिबाय गावनि बिमा बिफाया जेब्लाबो गावनि बिमा बिफा बायदिखा होमबालाय मानोथो न' लुनायखौ खोन्थायाखै आंनो बोरैबा बावनानै खोन्थायाखैमोन आरो बेनो माबा मोनसे गिदिर खोथा जाबाय आबौ एमाव आंबो मिथियामोन न' लुगोनखौ दिनैसो मिथिदों आंबो होमबा नोंखौबो दाखोर बारिनिफ्रायसो खनना लाबोनाय खोमा आयु बिदिसो बावना नों बोरैहाय लावथिया जाबाय दे बिहामजो बुनाङा ओरैनो सानफ्रामबो बुजागासिनो दासान्दि दुखुथिया जिउनाथ' आं ओरैनो बेसे दुखुथिया जिउ आंसो मिथिसिगौ मा खालामगोन आं बे फिसा सासेखौ मालायनि खोथा खोनासंनानै जानला माला बुंग्रा खोन्थाग्रायानोथ' सोरमार बेनो दाखोरनिफ्राय खननानै लाबोदों होननानै बुंग्रायानोथ' सोरमार सोर खोन्थानाय आबौ नोंनो बानलु बेदाङा खोन्थादों बे बानलु बेदांनि खोथाखौनो लाबाय बे बानलु बेदाङा मालाय मानो जात बुंनांगौ जाखो बेबो बांद्राय दुस्थ'थार गथ'आ बिमानोसो खोन्थाहैनांसिगोन माथो दाउस्रि देलायसोलै ओइ दाउस्रि माबोरै मोनदों बोराय हौवाजों संसार जानानै बोराय हौवाजों हाबा जानानै बाथामिस नोंहाबो गोसो दङब्ला बुरै हिनजाव नायनानै हाबा खालामबानो जाबाय दाद बांद्राय बुरैखौ नाङालै गाबोन थैहां समफोर थैहां मानसिफोरखौ नाङालै आंनो नाथाय बैसोर बायदिखौ मोनब्ला बांद्राय उसुबिदा गैनायालाय गैया आरो माहाय थफिराम आंनिथिं नायनानै मा बुंदों नों बाथामिस थफिरामा नों बायदि हिनजावखौ मोनब्लाबो जेबो उसुबिदा गैया होननानै बुंदों माहाय थफिराम थंगाला जाखांदों नामा जानला माला बुंनाङा मिथिबाय नोंसोर बायदि मानसिफोरानो ना मालायनि हिनजाव गोसोथोनानै मालायनि हिनजावफोरा नोंसोर बायदि हौवाजोंनो खारफायो ओइ हापां क्रप खबनो थाखाय आखाइखौ फारनै नांगौलै फारसे आखाइजोंल' आखाइ खबजाया बेनिखायनो हौवाफोरखौल' दुसि जायालै हापां हिनजावफोरनिबो समान बाहागो दंफायोलै लाखारलायना गोसोथोलायना खारलायलायनायाव नै नोंसोर बायदि अलसिया सेंग्राया हालावबो थाङा मैयाबो थाङा मानसिफोरासो मालायनि हाबा जाखानाय हिनजावफोरखौ नोजोर होयो सिख्लाफोरजों नायफिनजाला नालाय बेनिखायनो मालायनि हाबा जाखानाय हिनजावफोरखौनो एकदमबारे बारसोमलाबायनो नागिरो आं सिख्ला मानसिफोरखौसो फसायोलै आं हाबा जाखानाय हिनजावफोरखौ फसायथारालै मानो रे हाबा जाखानाय हिनजावफोरासो खथ' साइस दा दद बिदि होननानै सेंग्राफोरखौ गोजाव होनो नागिरदों नामाब्रा नोंलाय मालाया जेखि जाया नों गोजावबानो जाबाय आरो बेबो आंजों दद मासे लोखिसारि हिनजावब्रा नोंलाय आच्छा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय गाबोन नोंसोर आतमंगलाव थांगोन माथो नंगौना नङा थांगोनथ' आरो जोंखौलाय लिङा नामाब्रा नोंसोर बायदिखौबो लिंथारनांगौ मानो लिङा नोंसोर जाहैबाय सैमा बांग्रा जेराव हाबा नुयो जेराव ओंखाम ओंख्रि नुयो बेदर नुयो बेयावनो दों खारलांखायो माथो गाबोन नोंसोरबो थांबानो जाबाय आरो बेसेथो गोजानखाय गामि नांजाबलायनायावलाय मा गामि नांजाबलायनाय होनबानो जों लिंहराबानो थांनांगौ जाहैबाय गामिनिबाबो लिंहराबाबा थांनो लासिंसिं मोनोलै लाजिबाय था नोंसोर आच्छा खोन्थालाय संसारा बोरै सोलिदों नोंना नोंनोलाय मानो नांगौसै मालायनि संसारखौ इसेबां मिथिनो लुगैदोंब्ला गाबागाव हाबा जानानै संसार जाबानो जाबाय आरो
माथो बुंबावनोब्रा हाबाखौलाय जानो गोसो जायो नाथाय दाना आंनि फसन्दफोरा सोलायनो हमबायना जेरै बिहामजोफोरखौसो समायना नुलायलांसैलै आं जेरै हापां आयौ बाला माबायदि बदतमिजखा बियो धोद स्वाद सोरखौ एदावनाय बायदि मोनदोंब्रा हापांसोलै बियो हापां खुगा जिब्लां बांद्राय खुगा जिबाय थायोब्ला सुनै फोननानै होगोनब्रा आयौ बाला हापां नोंखौ थफिरामा एदावगासिनो थास' फाग्लाया थास' जाखांदों बियो साला बांद्राय एदावदाव लानाङा आंखौ बापावै मालानिफ्राय बिलोगो जालायखोब्रा नोंसोरलाय सासेखौ हेफाजाब होलायथारदों माथो जेब्लानिफ्राय आंखौ बोराय हौवाजों हाबा जानाय नुदों बेनिफ्रायनो हापांना हाथायानो लोमा आच्छा बिदिसो होमबा हाय थादे नोंसोरो बदतमिजफोर आंहा गाबोन आठमंगलायाव गोसो गैयाब्लाबो थांनोसै आरो ओमफ्राय हापां नोंबो ओंखारदो दै गाबोन फुङावनो दे जागोन हापां बहा थांनो नागिरदों नोंलाय दुम्फावखौ एसे खबर लाहैदोंमोन आं दुम्फावा लोमजाबाय दङनो बेनिखायनो एसे खबर लाहैदोंमोन आरो दुम्फावमोननि न'खरावबो मानसिफोरा लोमजासोगारदों बिसोरखौनो एसे नायनो थांदोंमोन आं नंगौ रायजो राजा नोंथांमोन भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन मानो होनोब्ला दुम्फावनि मोदोम देहा सोलेरफोरा बारा मोजां नङामोन न'खराबो बेमार आजार जाबाय थादोंमोन बेनिखायनो भिडिअफोर लाबोनो हायाखै नोंथांमोना अननानै एसे एडजास्ट खालामदो आरो दै लोमजानाय साजानायफोरावथ' भिडिअ लाबोनो हाया नङा होमबा देहा मोदोम गोसो सोलेरफोरा मोजां नङाब्ला लोगोफोर एबारनिफ्राय भिडिअखौ नुबाय थासिगोन ओमफ्राय नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों सन्तला मोननाव थांनो नागिरदों सन्तला मोना गोदान न' लाबायना बेखौनो नायहैनो नागिरदों औ सन्तला मोना बिराद मोजां न' लुबायथ' आरो आच्छा थ' होमबालाय जोंजों नायहैफानोबा मानो थांबावनांगौ जाखो आंलाय दासो फैनाय मानसियालाय जेबो नङाब्रा देहानि थाखायसो मोजां दा एसे थाबायबाय थानांगौ ना आरो हापां नोंखौ वाट्सएपआव आं मेसेज हरदोंमोन ना मैया मा ओंख्रि जानाय होननानै मानो फिननाय होआखैब्रा नोंलाय आंनोलाय मा दरखारसै नोंनोलाय आंनि ओंख्रि जानायखौलाय मानो खोन्थाहरनांगौ जाखो मोनजाफागोन थां मा थां आइया ओंख्रि सोंनायफोरखौ खोन्थानांगौब्रा नङाबा माथो सोंनांगौ जाखोब्रा आंलाय जेबो सोंनोनो नाङा आंनाव जेबो मेसेजखौनो हरनाङा नों आंनो वाट्सएपआव होमबालाय मानोथो वाट्सएपखौ लादों नोंलाय आं वाट्सएपखौ लादोंबाबो नोंनि थाखाय लायाखैना आरो मोनसे खोथा वाट्सएपआव ना गुड मर्निं मेसेज हरनाय आरो गुड नाइट मेसेज हरनाय गुड आफ्टारनुन मेसेजफोरखौ दा हरबाय थासै आं बिराद नायनो बायो माबेलाय गुड मर्निं फट' गुड नाइट फट' हरबाय थानाय बेलाय गोसो जायोब्ला नोंजों रायलायनो बेनिखायनो हरबायब्रा बबेथिं थांहांदोंलै लामायालाय बेसेबांनो सिदा थाबायबाय थानोब्रा एसे खेंख्रा थाबायनो सोलोंदों आं धोद साला थाबाय थाजालालै नोंजों होद थांनोसैलां गार्लफ्रेन्ड थानायखौ दुगाथारब्रा बम्र'आ माइथ' बिराद मा सिथों सिथा फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव आं साथा हमना होग्रा जागोन नोंजों आंजों साथा सिङाव समायफ्लेगोन नों आंखौ एदावदों नामाहाय मा सानो साननानै लादोब्रा नैबेखौ सिनायदा नैबेखौ माबेलाय हद सिनायालां थास होजागोन आंजों आंखौ एदावनानै दाला गुबुनखौ एदावहैनोबा एदावहैथां गुबुनाबोथ' नों बायदि जानांगोन ना हाबा जाखानाय हिनजावखौ एदावनो लाजियाखैना नों हद सिख्लाफोरखौ एदावनो बासैलै आं दाना खोनानो मोनदों माथो नोंलाय अमा राजानि बिनानाव दावदैखौ मोजां मोनोबालाय दाबो मोजां मोनोब्रा होमबालाय मानोथो आंखौ एदावबाय थादों मा दावदै गैयाबा एदाव जागौमोन नामा नों थास' गोसोम जानाय ना थास' गुफुर जानायमोन दिनै मा जाखांदों नों मा जाखांदों है सुवाद फैदो माबार बांद्राय फाल्थु फाल्था खालामजाबा निउसाव होजागोनलै आंजों नों थ'बिराम हद माबायदि सिगिखायोब्रा र' थांगौ है आं दायो मेसेज हरगोन दै रिप्लाइ खालाम मा सानदों बियो थ'फिरामा आंखौ मा सानना लामारदों बियो मा जादों बे सन्थलाया मानो टेनसनाव थाबाय थादों बेलाय सोंबाबो खोन्थाया हे गसाइ मा जाबावनांगौ जाखो दालाय मोदायसो सिख्लाखौ आं बोरै रैखा खालामबावनांगौ जाखोब्रा बम्रमानिफ्राय दा बम्रमाया दैखरखौ जावखुयोबा आं मा खालामबावनांगौ जाखो दे मोदायस्रिखौ आं बोरै बासायबावनांगौ जाखो दे मोदायस्रि सिख्लानि अननायावसो आं बे न'खौ बानायनो हादों गारिबो लानो हादों दासो बिजनेस गोदान मोनसे बानायनो लाहांदों दा मा खालामबावनांगौ जाखो दे आं मोदायस्रि सिख्लाखौ रैखा खालामाबा सन्थला मा जादों सन्थला बे न' गोदानाव थाफैनायनिफ्रायनो मोखाङानो मानो सोम जाखो नोंना मा जादों मानो फोरमाया आंनो मा होननानै फोरमायनो आं नोंनो सोमस्रि मोदायस्रि सिख्लाया दि बादा होनानै दोनदों आंखौ गावनि सोमोन्दै रावनोबो दा खोन्था होननानै दा मा खालामबावनो जाखोब्रा जारला जाबायलै सन्थला नों मानो जेबो बुङा माबा मोनसे जादोंब्ला आंनो खोन्था
आरो नों खोन्थायाब्ला आं नोंखौ बोरै हेफाजाब होनो हानो दे? खोन्थाना सन्थला मा जादों? सानसेनो खोन्थाबा जेबो जानाय नङा खोमालै। होद खोन्थानोसै नामा? सन्थला मा गोनो गोथो जाबाय थाखो खोन्थादो। दाना नों आंनो खोथाफोरखौनो खोन्थाया लाखुमाग्रासो जाबाय। मा जाखो सन्थला? दे बेसेबांबा गिदिर न' लुबाय नों, गारिबो लाबाय आरो न'आव बेसेबांबा फैसा बुरजा दंबावो। बेफोरखौ माब्रै मोनदों होननानै सोंब्लाबो खोन्थाया। आंनि सायाव फोथायनाय दङ दा? औ दङ। अब्लालाय माथोबाव, साननैसोनि आं गासैबो खोथाखौनो खोन्थागोन। दे सोमस्रि। बापावै सोरानि न'लै बेलाय? न'नि बिगुमानाव सोंनानै लाबानो जाबाय आरोलै सोरानि न'। बापावै नोंसोरसो माथोलाय? मा खालामफैदोंब्रा बेवहायलाय? ओमफ्राय न'नि मालिकफोरालाय बहाथो थांखो? न'नि मालिक थाखानानैलाय आरोलाय सोरनियावथ' सोंबावखो नोङो थफेदाम? बे न'खौ सोरनि न' होननानै सोंदोंब्रा? बे न'आ जोंनिनो न'ब्रा। बापावै नंगौना नङाब्रा? नंगौलै सन्थला दस्तिनिनो न'। सन्थलाखौ फोथायाबा सोमस्रिनाव सोंदोब्रा ना सोमस्रि? औ बेनो जोंहानि न' गोदाना। बापावै माला बिदि जालांखोलै सन्थला? ओइ थफेराम, सानसेनि समा थाबाय थायाब्रा। मोजां दिना थाबाय थाया आरो गाज्रि दिनाबो थाबाय थाया। थिग बिदिनो गाज्रि दिना बारग'बायब्रा आंना। बापावै गारियाबो बेसेबा दामिनि खाथार माथोलाय? सुवादा माला बिदि जाखुमाखोब्रा? थाखा थिंख्लिफोरसो मोनदों नामाब्रा? फै न' सिङाव साहा फुदुंनि आं। दां साहा फुदुंहैग्रो। खोन्थालाय एसेबां गिदिर न', एसेबां गिदिर गारि माब्रै जाखोब्रा साननैसोआवनो? सोंबानो आं खोन्थागोन आरो माब्रै माहाजोन जानाय। आरो माहाजोन मानसिफ्रा जोंनो खोन्थागोन नामा माब्रै माहाजोन जानाय? अब्लाबो नों सिखाव खावाखैथ'? बुरबक मा सोंनाय जादोंब्रा? आंखौ सिखाव बायदि नुयो नामा? रावनिबो मोखाङाव नायनानै सिखाव बायदिथ' नुखाया रावखौबो। अब्लाबो सोंबायब्रा एसेबां थाब माहाजोन जानाय नुनायखाय सिखावफोरसो खावदों नामा होननानै। साला। आच्छा दसे खोन्थालाय मानो फैयामोन? ओइ थफिरामखौ नोंनि न' खोन्थानो लाबोदों, लोगोसे दैखरनि खोथाबो सावरायनो फैदों आं नोंजों। मा जाखो? दैखरखौ जावखुला दा? जावखुनांगौलै, लामा सेरावनो दैखर मोनसे थानायखौ उसुबिदा नुथारदोंलां। ओरैनो गथ' गथायफोरा गेलेयो बेयाव, मालाबाफोर दैखरफोराव गब्रायना थाबा मा जानांगौ जाखो? ओरैनोबा गथ' गथायफोरा दैखरफोराव फुख्रिफोराव गोदावलाबायनानै थायो, नागिरबाबो मोनस'ना। बेनिखायनो दैखर फुख्रिफोरखौ फबजोबना दोननो लुगैबाय आं। गसाइ, दा मा जाबावनांगौ जाखो दे? नोंहालाय मानोथो सिन्था बे दैखर गंसे जावखुनायावलाय? आंहा दैखरजों गेहेरा रिस्ता दंथारोलै। बेनिखायनो दैखरखौ जावखुजानो बादों आं। मा दैखर सिङाव सना दं नामा? माबायदि होनखायोलै? दैखर सिङावलाय मानो सना थानांगौ जाखोब्रा? अब्लालाय माथो गोनो गोथोब्रा बेफोर दैखरफोरखौलाय? मालाथो जावखुनो नागिरदों दैखरखौलाय? जावखुनायाथ' दिनैनो जावखुनो सानदोंमोन, नाथाय मानसिफोर मोनाखै। गाबोनफोर जावखुनोसै नामा? आच्छा बिदिब्ला आंनि आखायाव दाबो एसे सम दंबावो। माबा मोनसे खालामनांसिगोन, जानाय नङा। दे फैदो न' सिङाव साहा लोंफैदो। आच्छा दे। आच्छा बारौ थाइबानि लारु। बे नङा होनलाय सन्थलानि गोदान न'आ? औ सार, खोनानो मोनदों बेनो। बैथ' सन्थलानि गारिसोलै। माला इसिबां मोजां न' लुखोलै बे सुवादा? अबेनि इसिबां बुरजा फैसा मोनखो बेलाय? र' सिबिआइ दैथायहरनो आं, अब्लासो मिथिसिगोन बिनि गुबै बाथ्राखौ। बबेनिफ्राय फैसा मोननानै बेफोरबायदि न' गांग्रां लुदोंलै बियो? दे सिबिआइखौ फन खालामलाय। मानो सार? सन्थलानि न' रेड मारिनांगौ, सिबिआइबो दैथायहरनांगौ, पुलिसबो दैथायहरनांगौ। मा दं मा गैया गासैखौबो एलु एला नायजोबनांगौ। बिनि न'आव मा दं मा गैया गासैखौबो रेड मारिजोबनांगौ। सालाङासो एमएलए जाना लानानै फैसा थाइसेबो मोनजायाखै। रायजोफोरनि मोजां खामानि मावनानै गावनि उदैयावसो एन्जर खारगासिनो। बिदिनो सन्थलायासो इसिबां गिदिर न' लुबायना। साला मालाबानो आंनिख्रुइ गेदेरसिन माहाजोन जाबावबायब्रा बियो। जानाय नङालै। थाबैनो पुलिस दैथायहरनांसिगोन। थुदो गारिया दाब्रायदो। जागोन सार। आयु बाला, थैमारसिगोनदां बाथामिस बोराया। मा होनदों नों आंखौ? ओइ बोराय, गुजुखो दे, आं नेगासिनो। मा जादोंथाय? दिनै गुजुनायखौ बारा मोनथारदों आं। थैसिगोनसोदां नों? मा होनदों नों? गावनि फिसायखौ बिदि बुंनो मोनो नामा? उफाय गैया, बोरायद्रायबायना नोङो, बिनिखायनो बिदि बुंनांगौ जायो आरो। थांलाय,
दैलायना फैलाय बाद थामिज बोराया थाब थाब थैबा हामसिगौमोन दा मुलिखौबो लानानै फैफा गाबोन फुङावनो मोजां जानानै आतमंगलायाव थांनांगौ बाद थामिज बोराया आतमंगलाखौ बावगारथाराखैथ' है बाला हरावनो गुजु थैना थाबा हामगौ बाद थामिज बोराया थैयाबो बालाबो गुजुगासिनो थाब थाब थैबा हामसिगौमोन दा आयौ बाला नोंसो माथो माबाफोर नांगौमोन नामा आं दै लोंनो फैदों आच्छा आं होगोन ना नोंनो दैखौ नोंलाय मानो लालायनांगौ दे बांद्राय खस्थ' खालामनाङा दे आं थासान्दियाव आफाया गुजुनाया बारा जादों नामा बोराय मानसि नालाय गुजुगोनथ' नों बेफोरखौ बारा टेनसन लानाङा दे ओमफ्राय आंनाव ना नोंनि नाम्बार गैया होनो हागोन ना नोंनि नाम्बारखौ आंनो अके दे खोन्थादो नाम्बारा 99224455 थेंक इउ दे आइ बिदिब्ला नोङो आफानो दैखौ लांदो थां आंखौ आइ होननाय मा आं नोंनिख्रुइबो उन्दैसिनसो जाबावो मिथिबाय औ मिथिगौ होमबा नों दुखु मोना आं बायदि इसिबां समायना सिख्लाया बोराय हौवाजों हाबा जानायखौ माथो खालामबावनो आरो नों बोराय हौवाखौ नुनानैनो हाबा जाबायब्ला बेयाव आंहा बुंनांगौ गोनां जेबो खोथा गैया फिसालाखा एसे बोरैबा मोनदोंदां आंजों रायलायनो अब्लाबो फिसालाखौनो ट्राइ खालामनांसिन बायदि मोनबाय जियानो जादोला बे हरसेयाव थैना थाबा थाथोंसै थायाबा गैला गाबोन मा खालामबावनोथाय आं आतमंगलायावबो थांनो गोसो गैथारामोन जियानो जादोला मा जायो जालांबाय थाथोंसै साननैसो थाबावनोसै बिनि उनाव ब्लड लांनोसै आं जेरावखि जाया मा खालामबावनो जाखोब्रा आंलाय दालाय गाबोननि दिनाव पुलिसफोराबो रेड मारि फैब्ला आंनि न'आव थाखा थिंख्लिखौ मोनलांगोन बिथिंजाय दैखरखौबो बमब्रुमाया जावखुनो नागिरदों मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय खैफोदा फैयोब्ला जेथिंजायनिफ्रायबो फैमारो माथोलै दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा ना फ्रियाव मोननाय बुस्थुखायनो खैफोदा फैगासिनो आंनाव फ्रियाव मोननाय बुस्थुखौ लाजामारा नामाब्रा अब्लाबो थाखा थिंख्लिखौ गारनो हानाय नङालै आङो बे थाखा थिंख्लिजोंनो आङो सोरनि थाखाय मा खामानि मावाखैब्रा दा आङो मोदायसो सिख्लानि न'खौसो बासायनो हागोन ना हालाब्रा माबा मोनसे खालामथारनांगोनलै दिनैनो नङाबा जानाय नङा दा बे समावनो सम खायदा बोराय नागिरनांसिगोन नङाबा गाबोन फुङावनो जावखुसिगोन दैखरखौ अब्ला मा जानांगौ जाखो दे बारा दैखरखौनो बायखांगारगोनलै आं बेखौनो माबा मोनसे खालामथारनांसिगोन माव बेटा दहाय आं बांद्राय जेबो सोंनो मोनासै बेनिखायनो आं दा सोंफिननोसै मा नों गावखौनो लावखार बायदि बाहायनाय बायदि मोनथारो नामा नंखायखौ मा बुंनो औ मोनो आं गावखौनो लावखार बायदि बाहायनाय बायदि मोनो आं आच्छा नों हारसिंखाय नोंखौ बयनिख्रुइबो उन्दैसिन बे खामानि थिनो बेखौनो नोंहा लावखार बायदिसो साननानै लायो आरोना गावखौ बेनिखायनो सानबाय मा नोंनि थाखाय पार्टनार सासे लाबोनानै होफैनोसै फंबाय नङाबा बिनानाव सासे लाबोनानै होफैनोसै नंगौ नों बिराद हारसिं मोनथारबायबालाय बेनिखायनो नोंनि थाखाय पार्टनार सासे लाबोनानै होफैनोसै आच्छा माबायदि जागोनलै आंनि फंबाय जागोन बिनानाव जागोन आबा फंबाय जाबाबो बिनानाव जाबाबो अननो रोंनांगोन नों बेफोरखौ सिन्था खालामनाङालै आफा आं दंना आच्छा बारु थाइबानि लारु फंबाय फैना बिनानाव फैथोंलै थिगसे खामानि थिनगोन मा सानखो आच्छा आफा आंनि फंबाय बिनानावा माला मोनफैगोनलै मेसिन नामा बानायब्रबबानो जानाय टाइम नांगोनब्रा एसे टाइम नांगोन दे जेसेबां टाइम लायो लाबानो जाबाय आं नेगासिनो आच्छा दे आच्छा लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअ लाबोनो गुबै जानानै जाबाय न'खरफोराव एसे बेमार आजार जादोंलै एसे प्रब्लेम जादों बेनिखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन मा थिग बेमार आजारा बारा जायोब्ला नोंथांमोननिबो हेल्प लानो हानाय बेनिखायनो नोंथांमोना एसे बोर होदो जाहाथे बेमार आजारफ्रा थाबैनो जोबस्रांथों होननानै दै अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा खोन्थालायला दे मा खालामदो नोंसोरो बाय बाय लोगोफोर गुड नाइट लाभ इउ अल गुड नाइट